खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गिबि खेबनि थाखाय फिन जाथाय होदों मिरु UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि इरागदाव ब्रह्म बिथाङा जेराव कास्टम बसुमतारी बिथाङा जेब्लानिफ्राय BPF दोलोआव जगदान जादों बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे UPPL राजखान्थि दोलो आरो गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव आसि थुनानै गोबां माखासे बाथ्रा बुंदों जाय बाथ्राखौ नोंथांमोना दिनैनि समाव गनाया बे बाथ्राखौ गोबां बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा जे कास्टम बसुमतारी बिथाङा जाय आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 10 बोसोरनिबो बांसिन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै गोख्रोङै बर' हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय बर' धोरोमनि थाखाय खामानि मावबोदों बैबायदि सुबुंखौ दिनै आसि दिन्थिनायनि बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों एबा बिथाङा माखासे खौरांनि गेजेरजों अजद दैखांदोंमोन दि आथिखालनि जाय दैदेनगिरि जे BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 10 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रों बिबान लानानै खामानि मावबोनाय बिथांनि खुगायाव बड'फाखौ उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ खुगायाव लानो एबा बड'फानि मुं लानो समाया होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव गोबां बे समाव दान्थे बिदान्थे खालामनायखौ नुनो मोननाय जादों बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों इरागदाव ब्रह्म बिथाङा जे कास्टम बसुमतारीनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों लोगोसे आथिखालनि जाबायदि लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै अजद दैखांनायनि सायावबो गोख्रों फिन जाथाय होदों UPPL मिरु UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि इरागदाव ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला जे बड'फानि मुंखौ आथिखालनि जा BTR नि CM प्रमद बर' बिथाङा मुं लानो समाया होनना बुंनायनि सायाव माबायदि फिन जाथाय होदों जों इरागदाव ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि दा आङो कास्टम बसुमतारी बिथांखौ जे बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन दा बिथाङा हारिखौ लानानै बड'फाखौ लानानै बै समाव गोबां खोथा बुंबोदोंमोन दा बिथांखौ आं सानदों दिनै बिथाङा BPF दोलोआव थांनानै एथ'ग्राब जे गाहायाव थांगोन होननानै आं सानाखैमोन आरो बिथांनि जे बुंनाय राव मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज जों खोथाखौ बुङोमोन एबसुआव थानाय समाव नाथाय दिनै BPF आव थानानै आं बिथांनि जे रायलायनाय भाषाफोर बिथांनि खुगायाव गनाय भाषाफोर बेखौ ओरैबायदि गाहाय थाखोआव थांबाय होननानै आं साननानै लादों आरो दा जियानो हक बिथाङा बुंदों जाहैदों प्रमद बर' सारखौ जे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुंखौ खुगायाव लायाब्ला मोजां होननानै अबसे आं नुवाखै गोबां मानसियानो आंखौ बुंदों बा नोंथांमोन सोंनायावसो आं किसुमान खोथाफोरखौ आं मिथिबाय दा बिथाङा माबोरै प्रमद बर' सारखौ बेबायदि बुंनो हायो दा बिथाङा नायदोंना नायाखै प्रमद बर' सारा मा मावदों मा मावाखै दा बिथांनि सरकारनि दिनाव प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जे जोनोम सान बेखौ दिनै स्टुडेन्टस डे हिसाबै स्वीकृति मोनबाय बेखौथ' हाग्रामा महिलारिया मावाखैमोन दा बेखौ प्रमद बर' सारनि दिनाव मावनाय जाबाय आरो दिनै प्रमद बर' सारा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ सनमान होनानै बिथांनि नामजोंनो बड'फा सुपार 50 मिशन बेखौ खालामदों बेखौथ' हाग्रामा महिलारिया खालामाखैमोन आरो बेजों लोगोसे बड'फानि मुंजों जे बड'फा लाइभलिहुड मिशन बे लाइभलिहुड मिशनखौबो प्रमद बर' सारा बड'फानि मुंजोंनो खालामनाय जादों आरो बड'फाखौ जुदि रेसपेक्ट होनानै प्रमद बर' सारा जुदि खामानि मावाखैमोनब्ला बा बड'फानि थुलुंगाफुरियाव जे 10 कोटि बाजेट हमनानै जे बेयाव खामानि मावनायनि जे प्रसेस बे प्रसेसखौ प्रमद बर' सारा लानाय नङामोन दा जानला मानला पलिटिक्सनि नामाव जानला मानला बिदि मुं सुलाबायनाय जानला मानला खोथा बुंनाया थिग नङा होननानै आं सानो दा कास्टम बसुमतारीया भबिष्यत दङ दा बिथांनि बैसोआबो दासिमबो एसेबांखिनि जायाखै बिथाङा सासे गोरों व्यक्ति बिथाङा समाजावबो कन्ट्रिबिउसन होबाय मोनसे जातीयता आफाद गोथार एबसु बायदियाव थानानै बिथाङा जातिखौ कन्ट्रिबिउसन होबोबाय जाहाथे बिथाङा भबिष्यत समाव गावनि सोद्रोम आखुखौ लानानै सोद्रोम भाषा बुंनानै जाहाथे आवगायलाङो मोजां समाजखौ दैदेनलाङो आं बेखिनिखौसो बिथांखौ खावलायनाय जायो दा लाइमोनफ्रा खुदिद्रों होननानै सोर बुंदों बेखौथ' कास्टम बसुमतारी बिथाङासो बुंदों दा लाइमोनफोरजों बिथाङा सावरायदोंना सावरायाखै आं मिथिया नाथाय लाइमोनफ्रा जोंजों जे रोखोम कानेक्सनाव थादों इडुकेटेड लाइमोनफ्रानो होन जायफोर बिथांमोनहा इडुकेटेडबो नङा जाय बिथांमोनहा MA BA पास जायाखै बिथांमोनजोंबो जोङो जगाजगआव थादों आरो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे जोंनि सरकारनि सायाव प्रमद बर' सारनि सायाव ओरैबायदि मोनसे बाख्नायनाय भाषा बुंदों जे प्रमद बर' सारा जे जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे स्पर्ट्सआनो जाथों दा थिग बिदिनो एडुकेसन सेक्टरानो जाथों स्किल डेभेलपमेन्टनि किसुमान खामानियानो जाथों बेखिनि खामानि मावनायाव लाइमोनफ्रा प्रमद बर' सारखौ ओरैबायदि बाख्नायदों आरो दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायावनो नुबाय थादों दिनै लाइमोनफ्रा लोब UPPL दोलोआव बाहागो लादों बेयाव
लेखा गोरों गोरों लाइमोनफोर जायफोर BA पास जानाय MA पास जानाय लाइमोनफ्रानो दिनै UPPL दोलोआव सानफा एफा लोब लोब हाबफैनायखौसो जों दिनै नुनो मोन्दों। दा लाइमोनफ्रा बे बोराबदों मादों होननाय बे कास्टम बसुमतारिनि बेक्तिगत मन्तब्य बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो बुंनांगौ खोथा गैया। माबायदि जामारगोन आसलते? दा बेखौ अपोजिसनफ्रा बेखिनि बाथ्राखौ बुंखागोनखा, जोंबो अपोजिसनब्ला जोंबो रुलिंनि सायाव बेखिनि खोथाखौ बुंखागोन। जिहेतु गावबा गाव पार्टिखौ स्ट्रं होननानै बयबो पार्टियानो बुंनानै लाखायो। दिनै गमामायैनो BPF दोलोआ बेसेबां स्ट्रं, UPPL दोलोआ बेसेबां स्ट्रं बेखौ आं बुंलायलायनाङा, बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगासिनो दङ। दिनै BPF दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बा UPPL दोलोआ बेसेबां बियाब देरहानो थांगासिनो दं बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिगौ। दा बेखौ कास्टम बसुमतारिमोन बायदि आरो BPFनि माखासे सानैसो फिसा फिसा दैदेनगिरिफ्रा जानला मोनला बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदोंबा बिथांमोननि भुल धारना। रायजोफ्रा दिनैनि थारिखआव माने रोंद्रायबो नंला, बिजिरनो हाद्रायबो नंला, बयबो लेखा गोरों जाबाय, बयबो ससियेल मिडिया नायनो रोंसै, बयबो दिनैनि थारिखआव माने मेचुरिटिया सानफा एफा बारायनो हमबाय। दा दिनैनि थारिखआव सोरबा दैदेनगिरिया जानला मोनला रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंब्ला बे एकदम नंखाय होननानै आं सानगोन आरो।